और सिक्योरिटी ऑफिशियल्स रबर लामा कौन सा रूट है सर? अरे कॉपी की सर रूट कौन सा है? जैसे मंदिर में যাই হোক আর সিকিউরিটি পার্সোনাল রबर गया seniro sorta sini taku mas marani or six post tunggu name tutan bobai Malaysia mahikena sono sini dopa tiprasarama hamzamai ro sangno logeri tunggu sangbai baksa fai tunggu finally Delhi to sopaika anak-anak yang garis location network problem sini MLA namanya bufai sopojak sono loge palbakar nani baginai MLA sahib namanya desa bufai bufai sopojak yang sini dah besok itu sorry tamnya dah bisa dikolai bufai sopojak sono logeronan baginai omah ikan sini tiprasar dokar hamzah bitomai ro sono logeri tong khaimano sono sini je sobawa narok eten khaimano tebu phai tong ho sini takon bukrok je dofani bagai lorai khaine jatini bagai lorai khaine borbo phai tong ho sairik rogo khen anugono sama update wano और किसा सिक्योरिटी अलग तामने वाला सोना ऑलरेडी दिल्ली पुलिस और पैसा था जो तो जगह वीडियो पेना ने अलाउ करी विदाउट परमिशन हाइनो जंतर मंतर एरिया बा yang राजभवन एरिया वा हाइनो माने तमसिंग प्रोटेस्ट नि बागै इंगे खाइने नॉर्मल इंगे खाइमानो dari nong bagai message yang tabuk mondir mato thangai aro sini tonggang nai sini ro apa hike aro bahas bangsa maksudnya mata itu tahan lagi mahiknya langsung aja yang lama hendak tunggu, nunggu mang kena. चला जाने कहाँ है sini ini dia nolo sini je
पैदल यात्रा 2500 किलोमीटर आगरतला तो दिल्ली जों फाइनाली फायसफायखां ताई किसा दंखौ आबो जों कमप्लिट थानाय बेलाय जे लेंगुई फाइमानि लामारावबो जे कस्त मानि फाइमानि अमरक जत पगै थांखा तामनि मला आसुक कस्त सातुंनो हिया वातैना वातै हिया वैनाय नबान हिया जों फाइमानि और फायसफायखां गोबा 2 मासनि परे के किसाले लेंमानि पगो लामारावबो तंफके वानसगाव दिल्ली ताई बुफ्रो सगैसेनाय हैने फियासों जोंनि सबानो एकेरावैनाय कन्टिनिउ जों नाङै दंमा बागैनाय जों सफायखा जोंनि ओनसोलाव ओमफ्राय बरफ जतननो जोंनि बुसखाङो भिडिअ खाय दङ जोंनि दा बिस्वजित कलय जोंनि MLA दाय दामानाव सफायजाक जोंनि MLA बाबो बरफ बोसोनो जोंनि दफानि बागैनाय जे प्रोटेस्ट और लगेरना बागै फायजाक बरफ जतन लुबै दंखोना नङामा हायकेनो कायसा बाय कायसा सेजा लायै कायसा बाय कायसा हामिया सायावै लगे दंलायखो जानाय तामनि माले दफा जे प्रयोगनाय दफा यंनानि के निनि आं खायो ब खायो हाय खायो दफा जतनि बागैसो हायने बागैसो दफाबो थानसा दंदि नि सिनि जे थानसानि मेसेज न कबै करा खेतैदि जों कबैखे तंखे जों थानसा तंखांकेसि सिनि जे अ सवा बुसखांनि सालो ताइबो कुसु बेरेमो कानाय ताइबो अबब दफा नि बागैने काहामनाय और दा गातिबो दंगो बबो लेंजा खायसे कलम दुखि ओरै दं सागारे আমরা যত খাকা হাম লুকুরকনো আসুক 2 মাস খাইকে 12 মাস কাতুতি হাयो समस्या माने बागै जोंहाबो दिलो हाफाजाक जों हिमनाय दंगो जे जागा वानसबो फेमना आरो सगैयाख तखन जों दिलो हाब ड्रप जों जन्त्र मन्त्र सगैयाख सिनि गोबांमा त्रिपुरा हाकनि त्रिपुरा मथन लिडार सफायजाक संनो हिमानगै सोनो खायरगजागै बर' सोनो नायसना हानि फायजाक लिडारक नर नायमन बुसखांगो बर' हिमायजाक बेले लेंजाक नायमासेयाखौ आबन बागै नाखारबे बिसि कक्से मांला आसना हानि जतन काहाम दंदि जतननो सिनि जे सबानो पिसफुली दाखि माननानै जतन सरिबाय हामबाय